नों दिनै गुबुननि नंखाय अननायावनो आंखौ गारनानै थांदोंना? थां दे थां, आं नोंखौ जेबो बादा होआ। जेब्ला नों बै मानसिजों गारनानै थांफिनजागोन अब्लासो नों आंनि अननायखौ गोसोखांफिनगोन। आं सानाखैमोन नोंनि गोसोआ जे एसेबां थगायसुलि होननानै, नाथाय आं दिनैसो बुजिबाय नोंनि गोसो गोरबोखौ। आं नोंनि मा गोरोन्थि मावदोंमोन जे नोंदि आंनि गोसो गोरबोखौ दुखु होलांनो? जाय मानसिखौ नों दुखु होलांदों बे मानसिखौनो नों सानसे समाव फस्थायफिनखानांगोन। आं बे खोथाखौ डाइरेक्ट बुंखायो, नोंबो सानसे फस्थायफिननांगोन। बनजारनि अरबारि होफैदो नोंसोर आंनो आंनि बे